যোদ্ধাৰ ৰাইজ আৰু UPPLৰ কৰ্মকৰ্তাসকল, প্ৰথমতে মই আপোনালোক সকলোলৈ অভিনন্দন জনাইছোঁ কি আজি UPPL দলে বিভিন্ন ঘাট প্ৰতিঘাত সংঘাতৰ মাজেৰে আহি 8টা বছৰ যোৱাকালি সম্পূৰ্ণ কৰিলে আৰু সেই 8টা বছৰত আৰম্ভণিতে UG ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত যি সময়ত বড়োলেণ্ডত হত্যা হিংসা ভাবুকি এটা অশান্তিময় পৰিৱেশ হৈ আছিলে, সেই সময়ত UG ব্ৰহ্মৰ নেতৃত্বক সকলো সমৰ্থন কৰি আমি সকলোৱে আপোনালোক সকলোৱে আগবাঢ়ি আহিলে। ইয়াৰ কাৰণে মই আপোনালোকক মোৰ অন্তৰ আত্মাৰ পৰা মই ধন্যবাদ জনাইছোঁ। মাননীয় ৰাইজবোৰ थांनाय 8 बोसोराव UG ब्रह्म बिथांनि दैदेननायाव UPPL हानजाया 2010 मायथाइयाव जोनोम जानायनि उनाव बै समनि गाज्रि थासारिनि गेजेरजोंबो बै समनि सिगि सिथ' अगान्य गणतान्त्रिक माखासे हाबाफारि, बै समनि सरकार सालायग्राफोरनि दमन नीति, बे गासैखौबो नेवसिनानै मोजां मोनसे थांखिजों मोजां मोनसे नोजोरजों इयुनाव जोंनि हारि माहारिखौ जौगाहोनायनि थांखिजों UG ब्रह्म बिथांनि दैदेननायाव जोङो 8 बोसोर कमप्लिट खालामबाय। बे 8 बोसोराव बड'लेण्ड ओनसोलनि गासैबो जोंनि बर' हारि आफा रायजो राजाफोर, गुबुन गुबुन हारि माहारिनि रायजो राजाफोर बयबो मदद खालामनानै दिनै बे जाफुंसार 8 बोसोराव बड'लेण्ड ओनसोलखौ सोलायनो हानाय मोनसे थासारि लाबोनायनि थाखाय आं नोंथांमोननो रोजा रोजा साबायखर बावहरबाय। मानोना रायजोफोर दिनैनिफ्राय बारा गोबाव नङा, 4-5 बोसोर सिगांथिंजाय नायहरबानो नुगोन बै समनि बड'लेण्डनि थासारिया माबायदिमोन। अराय सम दादागिरि, सिगि सिथ' खालामनाय, जौ जुवा, बुलायलायनाय, सोबख'नाय, थगायनाय, नासयनाय, गावबा गावनि गेजेराव गादबलायनाय मोनसे राजखान्थिनि थासारि दङमोन। नंगौना नङा रायजोफोर? दा बे थासारिया दिनै सोलायबाय आरो बे सोलायनायनि गुदियावनो जाबाय UPPL हानजानि मोनसे इयुन नोजोर गोनां राजखान्थि। बेनि गेजेरजों दिनै सोलायनाया फैबाय आरो बे सोलायनायखौ गोजोन खालामनानै लाखिनो हायोब्ला जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि सिमांफोर नुदोंमोन, बुहुमाव जोंनि माहारिखौ गेरेमसा हारि एबा गेदेमा माहारि महरै गायसननाय, बियो बारा गोजान गैला रायजोफोर। 17 बोसोर हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव BPFनि सरकार, जेराव सोलोंथाइनि फारसे जेबो सिन्था गैयामोन, हारिमुनि फारसे जेबो साननाय गैयामोन, गेलेमुनि फारसे जेबो साननाय गैयामोन, लाइमोनफोरनि फारसे जेबो साननाय गैयामोन, आबादारिनि फारसे जेबो साननाय गैयामोन, आइ आफा रायजो राजा आइजोफोरनि फारसे जेबो साननाय गैयामोन। आरो दिनै UG ब्रह्म बिथांनि नोजोर, रोंगोरा नार्जारि बिथांनि नोजोर, गोबिन्द बसुमतारी बिथांनि नोजोर, जोंनि माखासे हारियाव गोलाव सम सेक्रिफाइस खालामबोनाय माखासे दैदेनगिरिफोरनि नोजोरजों बड'लेण्ड हालामा सोलायनायनिफ्राय सोलायनो हमबाय। बारा गोबावनि बाथ्रा नङा, मैया नोंथांमोना नुनो मोनदों भारतनि रक्षा मन्त्रिया फैनानै क'क्राझाराव जोंनि ओनसोलखौ, जोंनि माहारिखौ, जोंनि मानसिफोरखौ बाख्नायनानै बेसेबां मोजां बिबुंथि होलांदों। नाथाय दिनैनिफ्राय 3-4 बोसोर सिगाङाव बेबायदि बाथ्रा बुंनायनि थासारि गैयामोन मानगोनां रायजो राजा नोंथां। दा ओंखायनो दिनैनि समा गावजों गाव थगायलायनायनि नङा, फोथायलायनायनि। दाबो दिनै सम सम बिथांमोनहा बायदिसिना प्रग्राम खालामनानै ओंखारनानै रायजो राजाफोरखौ थगायनो नागिरो। UPPLआ जाथिखौ फानबाय, प्रमद बर'आ जाथिखौ फानबाय, रायजोखौ थगायबाय, बायदिसिना खोथा बुंनो नागिरो। दिनै जोङो जोंनि फरायसाफोरखौ डाक्टार, इन्जिनियार, IAS अफिसार बानायनो नागिरनाय हारिखौ थगायनाय नङा। दिनै जोंनि लाइमोनफोरा नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलनि फुटबल गेलेनो मोननाया जाथिखौ थगायनाय नङा। जोंनि हारि, जोंनि ओनसोलाव दिनै अराय समनि थाखाय गोजोन थासारि फैनाय हारिखौ थगायनाय नङा। बर' बिजोंनि फरायसाफोरा दिनै मोजां गुन गोनां सोलोंथाइ मोननायनि थासारि फैनाया बियो जाथिखौ थगायनाय नङा। बर'
दा बिनि थाखायनो मानगोनां रायजोफोर सुजित नार्जारिनि मुङाव जोंनि हारिनि बयनिख्रुइबो गिबिसिन मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव दिनै बिटिसिनि 40टा समस्तियाव सुजित नार्जारि अडिटोरियाम लुनो नागिरदों जोङो बेखौ हाग्रामा होनना लुवाखैमोन बेखौ जों लुनो नागिरदों वीर सियागाम बिएलसिनि गायसनजानाय आफादगिरि वीर सियागामखौ बिथांमोना जेरैबायदि मान होनांगौमोन बे मानखौ होनो हायासै दिनै वीर सियागामनि मुङाव बिटिसिनि 40टा समस्तियाव 5 बोसोरनि गेजेराव जोङो स्टेडियाम गायसननो थांगासिनो दङ मोनफ्रोमबो समस्तियाव एनडिपिनि गिबि मुंख्लं बि बांबुरगोरा बे बि बांबुरगोरानि मुङाव जोंनि गासैबो साब डिभिजनाव जोङो इउथ रिसर्स सेन्टार लाइमोनफोर जौगानाय सेन्टार गायसननो थांगासिनो दङ बोसोरसेनि गेजेराव बे बाथ्राफोरखौ बिथांमोनाबो साननो हागौमोन रायजोफोर नाथाय बिथांमोना लोंनाय जानायाव बेस्थ' जाबाय खुन्दुं गंग'नि राजखान्थि खालामनानै हारिखौ जौगानायनि सोलायै हारिखौ गोग्लैसोनायनि फारसेसो लांनो नागिरबाय दा ओंखायनो दिनैनि समा फिसा फिसा बाथ्राफोराव गोदोनानै थानायनि सम नङा रायजोफोर जों दावगालांनांगोन जों दावगालांनांगोन मालाया दावगालांनो हायो जों मानो दावगालांनो हाया जोंहा मा गैया दिनै जोंनि हारिया मेलेम दङ गोहो दङ साहस दङ गासैखौबो मावनो हानाय गोहो दङ अनजिमा एसे खम जाबा मालाय मा जानो अनजिमाजों खोथा गैया रायजोफोर गोहो नांगोन साननो हानाय मेलेम नांगोन साहस नांगोन आरो कनफिडेन्स नांगोन कनफिडेन्सजों जोङो दिनै दावगाबोगासिनो दङ हारिया दा ओंखायनो दिनै फिसा फिसा बाथ्राफोरखौ लानानै गोनो गोथो जानांगौ जेबो गैया दिनै बिथांमोना आन्दायबाय एखनबा सोरजोंबा कंग्रेसजों लोगो जालाय एखनबा बिजेपिजों लोगो जानो नागिरो एखनबा सोरजोंबा लोगो जानो नागिरो बिथांमोननि लिडारा माला सोरनि टुपि गानो माला सोरनि गामसा गानो मालाफोरनि धुति गानो हमनो हाला रायजोफोर टिभिफ्राव नायनानै जकार बायदिसो मोननाय जाबाय अकल पलिटिक्सनि थाखाय सोरनि खाथियाव आथिं हमा दिनै नायदो रायजोफोर माबायदि अबस्थायाव दङ बे हारिया गावनि आथिङाव गसंबोदों गोदो गोदायनिफ्रायनो दिनै सरकार सालायनायनि मुङाव राजखान्थि खालामनायनि मुङाव हारिखौ जों मालाबाबो मालायनि सिङाव लानो हाया जोंखौ बिथांमोना बांसावो मालायनि सिङाव थाबाय होननानै नाथाय बिथांमोना दिनै उनथिंजायनाय हर गावसोरनि राजखान्थि जिबनाव 100 बार मालायनि आथिं खुलुमनानै फैगोरबाय बिथांमोना इयुनाव हारिया अलखदाव गोग्लैनाय हारिया खैफोदाव फैनाय हारिया जेंना जानाय जेबो खामानि मावा नांगौबा राजखान्थिखौ सानसेयाव होगारगोन जेबो खामानि मावा रायजोफोर दा ओंखायनो दिनै जोङो गोख्रोङै गसंनांगोन मोनसे समाव जोहोलावफ्रा दावहा नांबाय सिलाय लानानै राजालामायाव रायजोफ्रा ओंखारबाय सान्दुङाव हाखाम जाबाय गुलि जाबाय दिनै राजखान्थिखौ जोङो मेलेम